खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आर.एन.बि बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसे जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि बोर लानानै मोजाङैनो मोजां दं बयबो। आंबो मोजाङैनो दङ। दासान्दि ससियेल मिडियायाव मोनसे टपिकनि सायाव दान्थे बिदान्थे गोबां गावजों गावनो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ नुनो मोनदों। बेखौनो फंनैसो बुंनो होननानै आंबो भिडिअखौ खालामनाय जाबाय। गिबियाव निमाहा बियो, आंना जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय रायजो राजाफोरा। जाथि हिसाबै जोङो बर' हिसाबै जाथि हिसाबै गोसोआव जेबो मैला लायालासिनो जोङो बयबो बर' होननानै सोरबा ख्रिस्टानाबो बर', सोरबा हिन्दुआबो बर', सोरबा बाथौआबो बर', सोरबा ब्रह्मआबो बर' आरो गोबां दंबावोसो खना खनला फिसा फिसौ माने जाय हमनानै ला कृष्ण फुजियारि मा होनगोन जयगुरु। जों जाथिखौ लानानै खामानि मावब्लासो जोंनि जाथिनि साननाय हनाया जाफुंगोन। खिन्थु धोरोमखौ लानानै जुदि जोंनि गेजेराव बेबायदि दान्थे बिदान्थे गोसोआव मैला लानानै बेबायदि दान्थे बिदान्थे जालायबाय थायोब्ला बियो जों सानसे साननैनि गेजेराव जों बर' हारिया माने जोबस्रांगोन आरोना। जों इसिबां बयबो दानि जुगाव गोरों गोरा बयबो बुजिना सुजिना जाजोब्बाय, अब्लाबो माने बे मोनसे बाथ्रा धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामलायनाया गोबां लासिं सिंनि बाथ्रा। गुबुन हारियाथ' मा मिनिखागोन, जोंखौ अर लगायगोन, जोंनि अर जोंनायाव माने बिसोर घिउ लुनो नाजागोन। बेखायनो बे टपिकखौ फोजोबदो रिकुवेस्ट खालामो बयनिसिमबो। बयबो मोजां माने बे नङा रावनिबो धोरोमाव जे बेबायदि लिरनाय गैया आंनि धोरोमाल' मोजां, बैनि धोरोमा मोजां नङा, बेबायदि रावनिबो धोरोमाव लिरनाय गैया। धोरोमनि थांखियानो मा? मोनसेल', मा? गोसोखौ गोजोन मोननाय, गावनि गोसो आत्मा अन्तर आत्मा सिंनि आत्मा मेलेम बेफोरखौ माने मोजां मोननाय, समाजनि नांलाय खमलायनिफ्राय गोजानाव थानाय। बे समाव धोरोमखौ फुजिनानै बा सिबिनानै गोसो जुदि नोंनि गोसो आत्माया जुदि मोजां गोजोन मोनोब्ला बेनो धोरोम। नों जाय धोरोमनि नेमखान्थिया गुबुन गुबुन जानो हागौ, खिन्थु मोनसे ना थांखिया मोनसेयानो, बे अन्तर आत्माखौ माने गोजोन खालामनाय, सान्ति खालामनाय, पापनिफ्राय मुक्ति मोननाय, इसोरनि सेराव जों जायगा मोननाय, जायगा लानाय, बेनोल'सो दा। आरो मा दं धोरोमाव? बेबायदि धोरोमखौ लानानै जुदि नांलाय खमलाय खालामबाय थायोब्लाथ' बे मालाबाबो सलुसनबो ओंखारा। बेनि सायाव जों गावनो गाव बयबो बुजिलायनानै जाथि हिसाबै खामानि माव, बयबो रिकुवेस्ट खालामो आङो। आरो जोबनायाव फंसे खोथाखौ बुंनो लुबैयो आङो। बबेबा मोनसे धोरोमनि सोरबा धोरोम गुरुआ गुबुन धोरोमखौ जुदि नासयनाय दिन्थिदोंब्ला, मुगैनाय दिन्थिदोंब्ला, बै धोरोम गुरुआ गावनि धोरोमनिबो धोरोम गुरु जानो हायाखै, बियो बे हले रोखाखा। बेखायनो बियो गावनि धोरोमखौनो बियो मोजां मोनजोबनो हायाखै। बेखायनो बियो माने गुबुननि धोरोमखौबो मुगैनो बा इनसाल्ट खालामनो, गाहायाव दोननो नाजादों। धोरोमखौ फुजिनोब्ला जोंनि थांखिया मोनसेल' जानांगौ। जों जाय धोरोमखौ फुजिदों, जायखौ माने जों गोसोजों सिबिदों, बेखौ जों माबायदियै माने मोजांनिख्रुइ मोजांसिन खालामनानै फोसाबनानै माने सिबिनो हायो, बेखौसो नाजानांगौ। जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ।